थालिर दाउखा फाजा एवदों थालिर दाउखा संख्रि होबाय नै संख्रि निमक हालदै होनोसै खामथाबबाय खामथाबबायसो माथो सेस खामथाबबाय साराया एसे खामथाबमोनबा खामथाबबावबाय मोनसे खोलाहा अखाबो हादोंलै लोगोफोर नै ओंखारनोबो हाया न'निफ्रायनो जारलासो आंना था बागाना आंना नै अखा हाबाथाय महा जारला बाहेरायाव ओंखारनांगौआ बोथोर गैया बादाल गैया अखा हालाबाय थाबाय बावला मोनसासै थावा एसे खम जादों नामा खामथाबबाय सारायाव एसे खामथाबो गोजौ जिंनिखौ एख्लायना हो गेजेराव मोनबाथाय ओंखाम जाबाय ओंखामाबो रेडि खाबावसो नै ओंखामाबो रेडि खुरनानै दंखाबावोसो लेबु लाबाय फानलु ना फानलु थबसा होनो दालि झल बे मोनबाथाय होखावसै आरोना बे मोनबाथाय बावला मोननोसैयानो गोथाङै जाजाग्रा बुस्थुखा आदा खावराबा जाबाबो जेबो जाया अखा सुथि अखा आयु जानोसैलै मोनबायानो हानहरदो